जाथों अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर दा आं बे समाव इसोरनि बोसोनखौ बिथोननि थाखाय आखायाव लादों जसुआनि 3:5 जसुआ मानसिफोरखौ बुंबाय नोंसोर गाव गावखौ गोथार खालामदो मानोना गाबोन फोरबोआ नोंसोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानिफोर मावगोन हालेलुया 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 अनजाग्रा आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर जसुआ गोबां मानसिफोरनि गेजेराव गोबां दाफाफोरनि गेजेराव जेब्ला बे बोसोनखौ होदोंमोन अब्ला गोबां मानसिफोरनि गेजेराव बे बोसोना बेनोदि मानोना मानसिफोरनि गेजेराव पापजों गादि लाबाय इसोरनिफ्राय गोजानाव थाबाय गोबांथार इसोरखौ दुखु होबाय गोबां मानसिफ्रा जिउआव इसोरनिफ्राय गोजान जाबाय बेनिखायनो जसुआ नाबिया जेब्ला बुंदों मानसिफोरखौ बुंबाय नोंसोर गाव गावखौ गोथार खालामदो जेब्ला जों पापखौ लायोब्ला जों गोथार जानो हाया पापखौ लानानै जों इसोरनाव बियोब्ला जोंनि बिना इसोरनाव सहैया पापखौ लानानै जों इसोरखौ अनो होनब्लाबो बे इसोरखौ अननाय जाया बेनिखायनो अनजाग्राफोर जसुआ जेरै 3:5 बुंदों जसुआ मानसिफोरखौ बुंबाय नोंसोरो गाव गावखौ गोथार खालामदो मानोना गाबोन फोरबोआ नोंसोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानिफोर मावगोन जे अनजाग्रा आइ आफानि बिदा फंबायफोर जेब्ला जोङो गाव गावनि पापखौ सिमान लानानै एबा पापनिफ्राय गोजानाव थानानै गोथारै जिउ दायोब्लासो जों इसोरनियाव मा बिनो मा नांगौ मा थांखि लादों बेखौ इसोरा होगोन नाथाय जों पापखौनो लानानै बियोब्ला जोंनि बिनाया बहा जों मालाबा इसोरनिफ्राय बोरखौ मोना अनजाग्राफोर जानो हागौ आं मोनसे फिलिनाय बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानो लुबैदों सानसे समाव जेब्ला आङो मोनसे दुब्लियाव आबादफोरनि थाखाय थाम-थिम जादोंमोन आरो बे दुब्लियाव आबादनि थाखाय आंनि हाया 10 बिगा नाथाय बे 10 बिगा हायाव गोरान बोथोर जानायलाय अखा हायैलाय माइखौ गायनो हायाखै नाथाय बिनि सेरजोंनो जाम्फै मोनसे बोहैबाय थादों जाय जाम्फैया दैया कन्टिनिउ बोहैबाय थायो अनजाग्राफोर नाथाय बे जाम्फैया गेजेराव बान्दो दं बे बान्दोखौ फिउ बारनानै बे जाम्फैया फैनो हाया नाथाय आंनो दै नांगौ दुब्लियाव दै नांगौ दै मोनोब्लासो आङो खोथिया फोनो हागोन दै मोनोब्लासो आङो आबादखौ मावनो हागोन दै मोनोब्लासो आङो मा खालामनो हागोन आङो बे माइखौ गायनो हागोन नाथाय अखा गैयैलाय अखाखौ नेब्लाबो मोनैलाय नाथाय बे सेरजोंनो जाम्फैया बोहैबाय थादों मोनसे राहा दं आं बे जाम्फैनि दैखौ लाबोनो हागोन बे जाम्फैनि दैखौ लाबोनायनि गुबै खारना बेनोदि गेजेराव बान्दो दं बे बान्दोखौ आं जेब्ला जावफ्लंगोन बे बान्दोखौ नाला होगोन अब्लासो आङो बे जाम्फैनि दैखौ आंनि दुब्लियाव आं सोनो हागोन आं खोथिया फोनो हागोन आरो आं बेनिफ्राय माइ गायनो हागोन आरो आं माइनि फिथाइखौ मोनगोन बिनि थार ओंथिया बेनोदि अनजाग्राफोर इसोरनि अननाया इसोरनि बोरा जोंजों लोगोसे अरायसम बोहैगासिनो दं नाथाय नैबे आबादानि ओंथियानो जादों जोंनि जिउ आरो मैखुनखौ फोरमायदों जेब्ला जों इसोरनियाव गोबां बोर मोननो लुबैयो इसोरनि अननाय मोननो लुबैयो सोखाजानो लुबैयो गोबां थांखिखौ जाफुंहोनो लुबैयो जोंनि आसा आरो भरसाखौ जोङो इसोरनियाव जोङो मिजिंथियो नाथाय अनजाग्राफोर जों इसोरनियाव बे मिजिंखौ जों बे भरसाखौ हास्थायब्ला जों मानो मोना मानोना जोंनि बे पापफ्रा मोनफा मोनफा बान्दो जानानै दं हमथा जानानै दङ बेफोर गासै हमथा जानाय बान्दोखौ जों मा खालामनांगोन जाय पाप सिखानि गेजेरजों जोंनि बे बान्दोखौ जावफ्लंनांगोन बान्दोखौ नाला खालामनांगोन बेनि ओंथिया जादों पाप सिखानि गेजेरजों गोथार जिउ दानायजों मानोना जसुआ मानसिफोरखौ बुंदों नोंसोर गाव गावखौ गोथार खालामदो अनजाग्राफोर पापखौ लानानै जों गोथार जानो हाया पापखौ लानानै जों गोथार जिउ दानो हाया पापखौ मावनानै जोंनि थांखिफोरखौ जाफुंनो हाया पाप मावनानै जों जेब्लायबो इसोरनिसिम सहैया हालेलुया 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 बेनिखायनो अनजाग्राफोर जसुआ जेरै मानसिफोरखौ बुंदों नोंसोरो गाव गावखौ गोथार खालामदो जेरै आं बे जाम्फैनि सोमोन्दै उदाहरन लाना बुंदों जाय जाम्फैखौ बान्दोखौ जावफ्लंनायावसो आं बे खोथियाखौ आरो बे माइखौ आबाद फोनो एबा गायनो हाबाय माइनि फिथाइखौ आं उनाव मोननो हाबाय
जोंनि जिउआव इसोरनि बोरखौ मोनो जों गोबां हास्थायोब्लाबो गोबां मोननो लुबैब्लाबो नाथाय जोंनि बे पापानो मोनफा मोनफा बान्दो जानानै दङ बे बान्दो बे पापफोरखौ जों हाजारसे पाप मावदोंब्लाबो हाजारसे मानसि बुथारदोंब्लाबो हाजारसे जिनाहारि खालामदोंब्लाबो हाजारसे जोङो थगायदोंब्लाबो हाजारसे जोङो इसोरनिफ्राय गोजानाव थाब्लाबो नाथाय जों इसोरनियाव गोसो गाबनानै फैफिनोब्ला इसोरा गासैखौबो निमाहा होजोबो मागदालेना मारियामा सासे पापी हिनजावब्लाबो देहा फाननानै जाग्राब्लाबो गोबां हौवाफोरजों बियो हटेलाव थानानै गावनि न'आव थानानै गावनि मोदोमखौ फानदोंब्लाबो नाथाय जोबनायाव बियो दिनै जायनि मैखुनाव 7था मोदाय दंमोन बियो मासेल' नङामोन 7था मोदायजों बे देरफिनजादोंमोन जाय पापी हिनजाव मागदालेना मारियामा जेब्ला जिसुनियाव फैनानै गोसो गाबो गावनि मेगननि मोदैजों अलिभ थावजों आरो खानायजों बियो हुगारै जिसुनाव जेब्ला निमाहा बियो जिसुआ बिनि गासै पापफोरखौ निमाहा होजोबदों आरो बेजोंसो सिगां जिसुआ गिबि बे दर्शन जादों जाय पापीमोन नाथाय पापीनो जों पापीखौ दामुगै पापी होननानै पापीखौ दामुगै बे पापी जौ लोंग्रा बे सिखाव खावग्रा बे मानसि बुथारग्रा बे जिनाहारि खालामग्रा नाथाय बे पापीनि थाखाय जों बिनांगौसो आन्दायगाफोर जाय मागदालेना मारियामा सासे पापी हिनजाव जानानैबो दिनै इसोर बिनि गासै दायफोरखौ निमाहा होजोबदों आरो बे दिननिफ्राय बे पापखौ मावफिनाखिसै आरो जिसुआ बेजोंसो गिबि दर्शन जाग्रोदों जोंबो दिनै आन्दायगाफोर बै मागदालेना मारियाम बायदि पापी हिनजाव जाब्लाबो गोसो गाबनानै जों जिसुनाव फैयोब्ला जिसुआ जोंखौ अनथारगोन आरो नों मा थांखिखौ लानो बिदों जिसुआ बेखौ जाफुंहोथारगोन हालेलुया हालेलुया आन्दायगाफोर दिनै जसुआ मानसिफोरखौनो मानोना गाबोन हरबा नोंसोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानि मावगोन आन्दायगाफोर दिनै जानो हागौ जोंनि बबेबा पापनि थाखायनो आङो सोखाजानायखौ मोनाखै जानांगौ दिनै आङो इसोरनि गेदेर बोरखौ मोननो हायाखै गाबोन दिनै आङो सोखाजानो मोनाखै नाथाय गाबोन इसोरनि गेदेर महिमाखौ मोननो हागौ इसोरनि गेदेर महिमाखौ मोननो हागौ बेनिखायनो अनजागाफोर जाय नोंथांमोना इउटुबाव नाबाय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव पाउलुस नार्जारी होननाय जाय बियो आंखौ आमाय होननानै बुङो आमाय होननानै बिनि फिसाजोआ अनजागाफोर बर'सा नार्जारी आंनि फिसाजोआ आफादानि बोसोरसे जुलि जाय सानसे समाव बियो बिनि खर'आव मोनसे फिसा सिथर जागोन जा सिथर जानायानो बिनि लासै लासै बे बारिनानै बेनि मोदोम गंसे खुदिया बेमार जादों बेनि खर'आ गासैबो हाद्रिसो नाथाय हाद्रि नङा बे गासैबो खस्थ'यैनानै खर'आनो गुफुंजोबो खाथियाव थानो हायामोन मोदोम गंसे गासैबो गासै रोगाजोबबाय सान हर बियो खस्थ' बेलावनांगौ खाथियाव थानाय 12 बोसोरनि गोबांथार डक्टर थांबाय मुलि जाबाय जेबो सोखाजानायखौ मोनाखिसै 12 बोसोर बियो जेरै जों गोथार बाइबेलाव गोबां मोनो 12 बोसोर थै खर'नाय सासे आइजोआबो डाक्टारनाव थांबाय मुलि जाबाय अजानाव थांबाय गोबांथार बे सोखाजानो मिजिंथिनानै गोबांथार बियो हास्थायदोंमोन थेवबो बे सोखाजानायखौ मोनाखै जाय सानसे समाव बियो आन्दायगाफोर जाय आइजोफोरनाव हिन्जावफोरनाव थै खर'नाय बेमार जायो बे आइजोआ गोबां मुलि जाब्लाबो हामा गोबांथार डक्टराव थांबाय बिनि ब्लिडिं जाबाय थायो थै खर'नाय बेमार जाय सानसे समाव जिसुआ फैदोंमोन नाथाय बियो जिसुनियाव बियो गाबद्रियाखै जिसुना बियो गोसोजों गोसो बियो फोथायनायल' दङमोन बे फोथायनायानो बेखौ सोखादों बियो बुङाखै आरज गाबदियाखै आंखौ सोखादों होनना बुङाखै फोथायनायजों गोरबोनि फोथायनाय गोसोजों फोथायनायजों बियो गोबां दाफानि गेजेराव बियो जिसुनि सिरुगंखौ दांदों बे समावनो बिनि मोदोमनिफ्राय बिनि जिउनिफ्राय इसोरनि फोरबोनि बोलोआ बेनाव थांदों बे समाव जिसु बुंदों आंखौ सोरबा दांबाय आंनिफ्राय बोलो ओंखारलांबाय सोरबा आंखौ दांबाय आन्दायगाफोर बे समाव बिनि सेलाफोरनो फोरबो नों नुवाखैमोन गोबां होंगो दोंगो मानसि गाख्लाबलायनानै जेराव दं बेवहाय मानसि फैयो नोंनि मोदोमावनो सोरगिदिं नोंनि मोदोमाव नांजाबलायनाय
सोर दांदों बिसोरनो दांदों बिसोर गासैबो नाथाय बैसोरो बै 12 बोसोर थै खुरनाय बादि गोरबो मैखुनजों बिनि सिरुगखौ दाङाखै बै आइजो बादि दाङाखै बिसोरबो नंगौ जिसुनि मोदोमाबो बिसोरनावबो नांदों गोरबोजों बिसोर गाबज्रियाखै नायनो लुबैनानै बेनिफ्राय माबा मोनसे हास्थायनानै फैदोंमोन जानांगौ नाथाय 12 बोसोर थै खुरनाय बे आइजोआ अन्धगाफोर बयनिबो गेजेराव थानानै बे सिखौ दांदों बे सिखौ दांनायाव जिसुनिफ्राय बोलो ओंखारलांदों आरो बे बोलो ओंखारलांनाय लोगो लोगो बेखौ आंनियाव सोरबा दांबाय मानो बोलो आंनिफ्राय ओंखारलांबाय नाथाय बिनि सोलोफ्रा हमनो हायाखै गोबां दाफानि गेजेराव मोदोम नांलायनायखाय बिसोरसो नङा अब्ला बेखौ मोनदांनानै मिथिनानै बे आइजोआ बे मुगानि बे हामबाय अब्ला बे सिगाङाव नुजाहैबाय प्रभु आंनोमोन नोंनि सिखौ दांनाया फिसा नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय ना अन्धगाफोर बेबायदि फोथायनायजों दिनै बे 12 बोसोर नाथाय बे 12 बोसोर थै खुरनाय जाय आइजोनि मुंखौ बाइबेलाव लिराखै नाथाय गोथार गिर्जानि जारिमिनाव बिनि मुङा बेरनिका आरो बै 6 स्टेशनाव जोङो अन्धगाफोर बाइबेलाव गैया क्रुसनि लामायाव बेरनिका मुंनि नाम लिरनाय नाथाय बे गिर्जानि जारिमिनाव जों फरायब्ला मोनगोन जाय आइजोनि मुङा बेरनिका बेनिखायनो बे जाय जिसुनि गेदेर अननायजों बिनि 12 बोसोर थै खुरनाय बे आइजोआ दिनै जिसुखौ बियो क्रुसाव होजानो लांनायखौ बियो नुनानै बे थानो हायाखै बे न'सिङाव एसेनो थायाखै जाय अनसुला फोरबोनि अननायावनो दिनै आंनि 12 बोसोर थै खुरनाय बे बेरामा हामबायब्ला आं दिनै बिनिसिम थांगोन जेब्ला गोबां दाफाफोरनि गेजेराव गोबां आइजोफोरनि गेजेराव बे आइजोआबो जेब्ला बेरनिकाबो बेबो फैदोंमोन नाथाय बाइबेलाव बेरनिका लिरनाय गैया बे आइजोनि मुङा गिर्जानि जारिमिना जोंनो फोरमायो बे 12 बोसोर थै खुरनाय आइजोनि मुङा बेरनिका आरो बाइबेलाव जों मोनाखै 6था स्टेशनाव बे बेरनिकाया बाइबेलाव बियो 6था स्टेशननि लिरनाय गैया एबा क्रुसनि लामायाव बेरनिका लिरनाय गैया नाथाय बै आइजोआनो फैदोंमोन बे बेरनिकायानो फैदोंमोन आरो बेनि आखायाव दै लानाय जिसुआ गोबांथो बुग्लिजानाय बे गासैखौबो नुजोबनानै बेबो सहायनो हायाखैमोन आय' प्रभु नों दिनै आंखौ अनदोंमोन नोंनि दारै आं सोखाजादोंमोन नों दिनै गोबां जोंनि थाखायनो बेबायदि गोबांथार दुखु सैनांबाय गाबनायजों बिनि गांनायाव दै गांनायाव अन्धगाफोर बेनो गावनि आखायाव लानानै दैखौ हैदोंमोन बेरनिकाया नाथाय आर्मिफोरखौ जोख्लायबाय आखिग्रा गैया नक्सा खालामग्रा गैया सावगारि आखिग्रा गैया प्रेस गैया नाथाय बेरनिकानि होनाय रुमाला बे सावगारिया बिनि महरा सिखारदों दिनैसिम दासिम रक देशआव भाटिकानाव दं गोबां माखासे मानसिफ्राबो आंनियाव नोंसोरो आंनि मुसुखा लानानै दाखोल बिदि बुङाखै लिबिनि चारिफोराव लिरनाय दं आंनि अनगायै सोरदों आंनि बाहेरायै नोंसोरो मस्जिदफोरखौ 33 कौटि बै सैतानफोरनि मुसुखाखौसो दाखोल बेखौसो फोरमायदों मस्जिदखौ लाखै मस्जिदफोरखौ आइडल इमेज बिदिन्थिया अन्धगाफोर मुसुखानि सोमोन्दै गोबां बाथ्रा सौथुलायो दाखालि सासे कासिका गुबुन मिथिनाव थांबाय आं जेब्ला बिनि न'आव थांदोंमोन बिराद बेखौ बुजायनो हालिया अखानायै एक्सिडेन्ट जानानै थैनोसैमोन अन्धगाफोर दिनै बहा दं बिनि महरा माबायदि रावबो मिथिया होननानै बे बुंबाय बै रम हादोराव जे दङ बे बेरनिकानि होनाय रुमालाव जे जिसुनि महरा बेखौ लानानैसो आखिदों बिसोर मा बुंनो नागिरो बै जिसुनि महर लानानै जिसुनि महरा माबायदि एक्टर जानानै जिसु बादि जानानै महर जानानै एक्टिं खालामनाय दया सागर खालामनाय बै एक्टरफोरनि महरखौसो लानानै नोंसोरो बेबायदिनो मुसुखा खालामनानै महर आखिनानै नोंसोरो एक्टरनि महरखौसो लानानै एक्टरनि महरखौ लानानै नोंसोरो जिसुखौ खुलुमो होननानै गोबां माखासेफोरा बुंनो नागिरो बै एक्टरा जिसु जानाया जिसुनि महरा मामोन बेखौ बियो नुवामोनब्ला बियो बे खानाय गोलाव लानो हागौमोन दा बे दारि लानो हागौमोन दा बे दया सागराव जानांगौ जिसुनि महरा माबायदिमोन बेखौबो मिथिया बियो एक्टराबो जिसु महर जानायाबो नाथाय जिसुनि महरा मा बै रुमाला सिखारनायाव बेनिखौ फोरमायो आरो बेबायदिनो अन्धगाफोर बिसोरो एक्टरनि महरखौ लानानैसो खुलुमो
बेबायदि गोबांमोन नाथाय अंखालायनाय बिस जाया सारि फनफोर बुंदों जेरै नोंसोरो न'खराव थानाय न'खराव सोर थायो सान अखाफोर हाथरखि अलंबार बिसोरनि मुसुखा लानो नांगौ बेखौ फोरमायदों हायो दंफां लाइफां बिफां लाइफां मानसि दुमसि अन्थाइ बेफोरनि मुसुखा लानो नांगौ दैनि मुसुखा लानो नांगौ बेफोरनि मुसुखाफोरखौ बिसोर नांगौ बेखौ जों फोरमायदों दै न'खरा हा मानोना आङो जेंना जुजिनायफोरखौ जेंना थानो हाया जेंनाया सोर जुजियामोन बेखौ रैखा मोनदों दानिया गोसोखांदों एजेखानाबो जों फरायना मोनो अन्थाइखाफोर जाय लुसिफार नुजानायनि बारबोदों जों फरायना मोनो जाय लुसिफार माइकेलफोरजों जुद्ध जानाय बै मुसुखाफोरखौ फोरमायदों 33 कौटि गाज्रि मुसुखा 33 कौटि गाज्रि आखुफोरनि जेंना जुजिनाय बिसोर दावहा जादोंमोन जेंना माने एगेन्स्ट जानानै बिसोरो इसोरनि बिरोधि जाना फैनाय बिसोरनि मुसुखाफोरखौ फोरमायदों बे गावनि मुसुखाखौ बुङाखै माने गोबां मानसिया सफैयो खाथिफ्रा मुर्ति खुलुमो जों मुर्तिखौ खुलुमा बिनि महरखौ लानानै इसोरा माबायदिमोन गोसोखांनो थाखाय जोङो बेखौ गोथार पौलुसा 1 करिन्थियानि 15 जेरै बुंबावदों जेरै नोंसोरो हानिनो मुसुखाखौ लानाय बादि सोरगोनि मुसुखाखौ ला जों हानि बिमा बिफा बिदा फंबायनि मुसुखाखौ लानानै जेरै जों गोसोखाङो इमाजिनेसन खालामो जेरै जोङो गिदिर गिदिर मानसिफोरनि जवाहरलाल नेहरू महात्मा गान्धी गिदिर गिदिर मानसिनि सावगारिफोरखौ मुसुखाखौ लानानै जेरै बिसोर लानाय बादि गोथार पौलुसा सोरगोनि मुसुखाखौ ला जाय जिसुआ सोरगोनिफ्राय फैदों सोरगोआव थांफिनदों बिनि मुसुखाखौ लानो थिनदों आइ बारेमा 15 आगष्ट जेरै बियो सोरगोआव जोंखौ दिखांना लांदों आइ बारेमा गोबां मानसिफोरजों आइ बारेमा जेरै बियो सोरजों नुजादों बिनि सावगारिफोरखौ गोदो गैयामोन नाथाय दासिम जोङो फ्रान्सिसखौ नुजानाय बैफोर बिदा फंबायफ्रा मिथिगौ सोरजोंबा दर्शना नुजायो जिसुआ मा महर गैयै जाना नुजायो लांथाथा जाना नुजायो बिनि नुजानायफ्रा गोबां बिजों गुबुनफ्राबो मिथिगौ गुबुन जेनेरेसन मानसिफ्रा मिथिगौ अन्धगाफोर गुबुन जेनेरेसन मानसिफ्रा मिथिगौ जिसुनि महरा माबायदि जाना बिसोरजों दर्शनफ्रा नुजायो माखासे बिसोरो जिसुनि महरखौ नुवाखै बै एक्टिं खालामनानै एक्टर एक्ट्रिस जानायनि मुसुखाखौ लानानै बिसोरो बेखौनो खुलुमो होननानै माथो नाथाय बे नङा जेरै जों हानि मुसुखाखौ जेरै जों लायो आइ आफानि मुसुखाखौ लायो बिदा फंबायनि मुसुखाखौ लायो गिदिर गिदिर मानसिनि मुसुखाखौ लानाय बादि नोंसोर जेरै आइ कार्ड लायो पान कार्डआव लायो आधार कार्डआव लायो बेबादि सोरगिनिफ्राय फैनाय मुसुखाखौ लानो थिननो बेखौ गोसोखांनो दा अन्धाइगाफोर बेखौ लानानै बुंदों जेरै नोंसोर आंनि जेंना जुजिनायफोरखौ जाया लुसिफारजों लोगोसे 33 कौटि गाज्रि आखुफोर बिसोरनि मुसुखाफोरखौसो दाला बिसोरनि मुर्ति लानानै दाखौल' बेखौसो फोरमायदों फोरोंदों मुर्तिखौ दाखै जेरै ओंखारनाय 20 बुंबावदों जेरै नोंसोरो आंनि बिन्दुआव गावनि आंजों लोगोसे गावनि मुर्तिजों लोगोसे गुबुन मोदायफोरनि मुर्तिफोरखौ दोननो नाङा बेखौसो फोरमायदों रोखा रोखा दा बेखौनो माखासे फरायासिनो मुर्तिखौल' फोरमायो जिसुनि मुर्तिखौ लानानै दाखौल' बिदि नाथाय बेफोर बिदि बाथ्रा बुङाखै गालातिनाव आरोबाव लिरनाय दं सोरबा इसोरनि गाहाम खोथानायखौ उल्थाय जुदि खोन्थादोंब्ला सोरगोनि आरोबाव साव मोनगोन बियो जोबनायावसो साव मोनगोन नाथाय दाबो गोथैखौबो फोनांफिनगोन खानाखौबो नुगोन लेंग्राखौ थाबायहैगोन गासै महिमाखौ मावजोबनो हागोन नाथाय बाइबेलनि बाथ्राखौ उल्थाय दाखोनथा हालेलुया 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 अन्धाइगाफोर दिनै आरोबाव बे पापनि सोमोन्दै एसे बिजिरो मानोना गाबोन फोरबो नोंसोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानि मावगोन बेनिखायनो अन्धाइगाफोर जों पापखौ लानानै जों माब्लाबाबो इसोरनि सोमोनांथाव महिमाखौ मोननो हास्थायब्लाबो मोननाय नङा सोरबा जब्रा सोरखा जानो लुबैदों मोननाय नङा पापआनो हमथाजाबाय बान्दो बादि अन्धाइगाफोर जेब्लाबो खोन्थागोन नुदोंना नुवाखै दालाय नुदोंना नुवाखै बेबादिनो जों अन्धाइगाफोर जोंनि पापआ मोनफा मोनफा खरसा जोंनि पापफ्रा मोनफा मोनफा पर्दा नैबे मोनसे स्क्रिन एबा पर्दा होयोब्ला बाय राजा रानि एक्टर एक्ट्रिस ओंखारनांगौब्ला स्टेजआव जौस्राङाव अन्धाइगाफोर जेब्ला बे
फट'खौ बोखारब्लासो गासै बावथिना गेलेग्राफोरनि महर मुस्रिखौ नुनो मोनगोन गाबनाय मिनिनायगासिनो नुगोन बेबायदिनो जोंनि पापनि फट'खौ पापनि फैसालिखौ जेब्ला जोङो बोखारगोन पाप सिखानि गेजेरजों पापनि फैसालिखौ जेब्ला जोङो फोरमायनिफ्राय जोङो देवरिजों पाप सिमा लागोन अब्लासो अन्धगा आया परिबिनाव नानावफोर जों इसोरनि गेदेर अननायखौ इसोरनि महरखौ नुनो मोनगोन इसोरनि बोरखौ मोननो हागोन हालेलुया हालेलुया अन्धगाफोर फिसाजो बर'सो जेब्लाबो आलफान्जाजों लोगोसे गेलेनो फैयोमोन बे दिखाजोले हा गोदान जेब्ला आलफान्जा जेब्ला इसोरनि बेमारजों थैयो हिनजावफोरनावल' जायो बे बेरामा हौवाफोरना जानाय खम जायो अन्धगाफोर जेब्ला आलफान्जा थैयो थैनाय समाव गोथै हाखरनिफ्राय बियो आलफान्जानि गोथै हाखरनिफ्राय बियो फोथायनानै आलफान्जानि मांखरसालिनिफ्राय बियो मा लाबोदों अन्धगाफोर आलफान्जानि मांखरसालिनिफ्राय बियो हा एसे लाबोदों फोथायनाय दं आगै आलफान्जाया सानसे आंखौ सोखाथारगोन माखौ लानानै फोथायगोन बेलाय बे बिथिङाव उन्दै बैसोआव जेब्ला आलफान्जाया 2 मास 3 मासाव जेब्ला बिमाया आहार दौदोंमोन आहार दौनाय समाव आंखौ गाबज्रिदों आंखौ सना गाबज्रि सना नै आलफान्जानि खाफालाव थै ओंखारनानै अट'मेटिक क्रुस जाबाय जेब्ला बिसिनाव थाङो नंमारगौ आलफान्जानि खाफालाव बिमानि आहार दौनायाव खाफालाव थै ओंखारनाय क्रुस जाबाय रावबो आखियाखै थैया माबा गारि जानो ओंखारनो बोहैलाङोमोन नाथाय बे गावनो अट'मेटिक क्रुस जाबाय बे मोनसे स्टिगमाटा अखानायै जेब्ला जोङो गोथार बोलि बावनायाव जेब्ला फादार देबेन कसारिया गोथार बोलि बावदों फुंनि 6:30 बे समाव फादार देबेन कसारिया जेब्ला प्रभुफोरखौ थिखांदोंमोन बे थिखांनाय समाव आलफान्जाखौ बिमाया बामनायाव आरो बाहाय खेबसे आलफान्जानि खाफालाव थै ओंखारनानै क्रुस जाबावबाय बेखौ बे आंनो खोन्थाबाय आं एसे साइलेन्ट जादों नै नानिनि खाफालाव थै ओंखारनाय क्रुस जाबावबाय बेबो प्रभुखौ थिखांनायाव माने जिसुआ फैबाय जिसुआथ' 2022 मायथाइनि सिगां बे खाफालाव सोरनि थोपैमोन जादों बेखौ बिजों फोरमायदों जेब्ला फादारखौ मिसाबुलि बावखांनायनि उनाव खोन्थाबाय फादारनो नानि आलफान्जानि खाफालाव थै ओंखारनाय क्रुस जादों अब्ला फादार मा गारिफोर दंमोन नामा गैया मानो खोन्थाखै बिदि जाखो अब्ला नैबे बेथ' इसोरनि मोनसे महिमा मानोना बेयो थैल' सानदोंमोन नाथाय थै नङा बे खाफालाव क्रुस मावबाय बे थैया अट'मेटिक क्रुस जाबाय बे थै सानानै गारै होननानै सानदोंमोन नाथाय बे नुनो मोनबाय बे इसोरनि जिसुनि महिमा जेब्ला फादार देबेन कसारिया बेखौ बियो आरो बिबाय मानोना बेयो थैल' दं साननायाव नुनो मोनदों बेनि खाफालाव क्रुस जादों खाफालावनो थै ओंखारनाय क्रुस जादों अब्ला बे जिसुआ बेनाव फैदों आरो बेयो बिनानै आरो बे थैखौ अन्धगाफोर खुनजों लादों आरो बे थै दाबो दं बिनि थै आलफान्जानि आरो बिनि जों टेस्ट खालामनानै नायदोंमोन आलफान्जानि थैया O ग्रुपमोन नाथाय बे थैया लेबरेटरि जेब्ला जों टेस्ट खालामो AB ग्रुप माने जिसुनि थैया AB ग्रुप आलफान्जानि थै नङामोन बेखौ टेस्ट खालामनानै जों नायनाय जादों माने जिसुनि थैया जे AB ग्रुप नों दा आलफान्जानि थैयाथ' असे ओरैनो थैयाथ' O ग्रुपसो नाथाय बे O ग्रुप नङा AB ग्रुपसो मोनबाय नाथाय जों लेबरेटरियाव खोन्थायाखै मानि थाखाय टेस्ट खालामदों बेखौ थैखौ लानानै जोङो बेनि रानखानाय थै एसे लाथा खानायखौ लानानै गोख्रै थांदों लेबरेटरियाव मोनबाय AB ग्रुप जिसुनिसो थै बे आलफान्जानि थै नङा आरो बिदिनो मास मोनसेनि उनाव बरपेटानिफ्राय फादार ब्रिज आरो फादार रेक्टर फादार पिटर दतमायावबो बे क'क्राझारावबो दङमोन फादार पिटरा जेब्ला बियो आंनाव आलासि जानो फैनायाव नानि आलफान्जाखौ टेस्ट बिदों आरो फादारफ्रा जेरै उन्दै गथ'फोरखौ क्रुस खाफालाव होनानै बियो दसे उनाव फादार सानैया जेब्ला बिनायनि उनावहाय बिनि खाफालनिफ्राय मा ओंखारखो थै ओंखारबाय फादार सानैबो गाबदों आयु बे नानिनि बे आलफान्जानि खाफालाव थै ओंखारनानै क्रुस जाबाय बे क्रुसाथ' जिसुनिसो फादार पिटरा गाबबाय खुसिजों गाबदों ना दुखुजों गाबदों मिथियो इसोरनि महिमाखौ नुनानै जोंनि थाखाय बिनियाव फोथायनाय थानानै बियो सानसेब्लाबो गोथार जागोन
बे क्रुसा जादों गोथारबा बे गथ'नि थैबायब्ला बेयो आं फोथायनाय लांसै होननानै पाउलुसा बेनि हाखौ लानानै थाङो आरो बे हाखौ लानानै थांनानै मोदोम गंसे बे खुरिया बिसिया बे हराव बिसिया सानथाम सानब्रै जाबाय खर' गावनोसै बादि जाबाय आइखां मैखां जाबाय हरनि समाव अखा ग्रोम ग्रोम हादों सारअन्थाइ गोग्लैदों बबाव लांबावनो दिखागिरि लांनो ना तेजपुराव लांनो बे समाव बे सानबाय आलफनसा बिमाया बेरेनि रंजालि हरफादोंमोन रस माबानो बरसानो जेब्ला बे बेरेनि रंजालिखौ नानि आलफनसा नोङो लाबोनाय बे बै रंजालिखौ लाबोनाय प्लास्टिकआवनो पेकेटै दं आरो बै भिडिअ दोननाय नानि आलफनसा नोङो लाबोनाय बेखौ लाबोनाय भिडिअनिफ्राय लाबोबाय गावहा सानसे सिगां बायदि गोलैनो थाबायनो हाया खुनुरोखोम बियो बिसिनाव जिरायनाय दं हिन्जावखौ गाबगासिनो आइखां बाइखां आं थैखासिगोन खर' गावनोसै चाइनिज बेमारजों सासे सोरनावबा चाइनिज बेमार दं चाइनिज बेमारजों बारा जाना खर' गावहां गावहां जाबाय जेब्ला बियो नानि आलफनसा दंलाय आगे आलफनसा आंहा फोथायनाय दं नों सोरगोरायजों दंबायो नों जुदि बिसोरनानै होयोब्ला नों गोथार दिक्लेयार खालामजायाखैब्लाबो नों उन्दै बैसो नोंनियाव बिसोरना होयोब्ला नोङो थारैनो जिसुआ अनथारगोन होननानै जेब्ला बे गोदोनि रंजालिजों नानि आलफनसानि लाबोनायखौ बिसिनि खर' होबाय जेब्ला 5 मिनिटसो बिनि उनावहाय बियो आन्दायगाफोर बिनि खर'आ गावहां गावहां जानाया स्रां मोनबाय हालेलुया हालेलुया जेब्ला बिनि सागारिखौ नुयो बेयावबो फोथायनाया बारा जाबाय जाय नानि आलफनसाजों लाबोनाय बे रंजालिजों बे खर' दांनाया बिनि खर' गावहां गावहां जानाया सागारबायब्ला थारैनो आंबो आरो बेखौबो बे गावनि फेन्दा बायनाय बायदियाव जेब्ला होयो बेबो गावबो थाबायबाय आरो दानिया फोथायनाय बांबावबाय अब्लाथ' आंनि बे खर'आव गासैबो बे मोदोमाव खुरियाबादि बुंफबनाया बे नानि आलफनसानि लाबोनाय बे हाद्रिजों बे हाजों आं फुनोब्ला आंनि मोदोमाव हाबगोन बियो जेब्ला बेखौ फुननानै लाजोब्बाय गावनि उन्दुग्रा रुमाव अखानायै फुङाव नायबाय बिनि मोदोमा स्लिम जाजोब्बाय हालेलुया हालेलुया